हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दासान्दि आं भिडिअ होनो हाथाराखै दै, मानो होनबा आंनि देहाया एसेबां मोजां नङा। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै मिन्थिखाबाय जानो हागौ मानि सायाव जागोन भिडिअआ। आं मोननैसो खोथासो बुंनो नागिरो दै, जानला मोनला फट' आरो भिडिअ भाइरेल खालामनाय आरो शेयार खालामनायखौ नोंथांमोना एसे सानै हयै पस्ट होदो आरो शेयार खालाम दै। दासान्दि जायखौनो मेखौनो ULB होननानै हमनायखौ नुनो मोन्दों। मानोना फट' शेयार खालामनाय आरो भिडिअ शेयार खालामनायफोरखौ ULB नि सोद्रोमा होननानै हमनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना ULB नि सोद्रोमा नंगौना नङा बेखौथ' मिन्थिया। दाख्लैबावैसो जनक आरो जोंसार बसुमतारीखौ फेक एनकाउन्टार खालामबाय, नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ, नुखादों नङा होमबा? एसे साबधान जाबानो जाबाय। आरो दा जानला मोनला जेनेबा फट'फोरखौ भाइरेल खालामनाङा आरो शेयार खालामनाङा। बे शेयार खालामनायनि दायावनो दा ULB होननानै एरेस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ, ओंखायनो एसे सानबानो जाबाय। आरो मोननैसो खोथा दै लोगोफोर, दा ससियेल मिडियायाव मा नुनो मोनगासिनो जोङो, बर'जों बर' सोंखारिलायनाय, बिदि पलिटिक्स खालामनायखौ गारनांगौ। दुखुनि समाव बिदि पलिटिक्स खालामनाङा। दिनै UPPL बाबो BPF बाबो बर', गासैबो बर', नङा होमबा? बेनिखायनो बिदि सोंखारिलायनायखौ स्टप खालामनांगौ। जोंनो दुखुनि समाव बयखौबो नांगौ, UPPL खौबो नांगौ, BPF खौबो नांगौ, नङा होमबा लोगोफोर? बिनिखायनो बिदि सोंखारिलायनायखौ दोनथ', गुबुन हारिया नारसिननो मोजां मोनो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।